मोनबाय खोमालै जानोसै नै गाइस जोंहा दिनै कबि आलु मटर ओमफ्राय मा साखिनोसै ओमफ्राय मटर गैया मटरबो दं दा नांबाय संख्रिया हा ओंख्रिया मोनबाय एबार ओंखाम जासिगोन आरोना ओमफ्राय ओरैजाय जादों फोथारनो नारनायखाय खामसालि लिरगासिनो न' लिरगासिनो ओमफ्राय ओरै न'खौ लिरखांबोबाय ओरै न' लिरबाय ओमफ्राय ओरै नै आइया दिल्ली नायगासिनो मालाय लिरनायखौ मावालासिनो नायगासिनोसो दं अ माथो होनबालाय नायगासिनो लिरफादो स' हेलौ गाइस नोंथांमोनखौ नै दिनै फिन खेबसे बराय हरफिननाय जालायबाय नैबे गोदान भिडिअ'आव दिनैनि भिडिअ'आ नै बिदिनो फारसेनिफ्राय देखायलांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा मा जायो मा मा मायो बेखौ नोंथांमोननो फारियै देखायलांसिगोन आरोना ओमफ्राय जोंहा नैबे न'खौ सिफायबाय आरोना नोंथांमोननो देखायबाय थानाय न' बोरायखौ माने सिफायबाय आरोना ओरै सिफायनानै ओमफ्राय नैयाव लांबाय बेयाव लुहैबाय आरोना बेबो जाबाय थाथ'वाखै माने लिरथ'वाखै थिंखौल' थिखांना दोनदों आरोना ओरैजाय नै ओरैजाय थिखांबाय बेरा खथासे माल माथाखौ एसे इयाव सोना दोनहैबाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय न' बायला नैबे देखायलांसै नोंथांमोननो न'खौ माबायदि ओमफ्राय फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नुबाय आरोना न'खौ बायनानै उखुम गैला दरजा दं नैबे ओंखाम संग्रामोन ओंखाम संग्रानाबो उखुम गैला लांगा सिंगा जाजोब्बाय नै ओरै खुमब्रा थाइसे दं ओरैजाय गेस सिलिन्डार दं बेरायाबो गब्लंजोब्बाय ओरै नै सफारि दंफांखौ नुहुरलायनाय जाबाय नैयाव दंमोन अदाब मोनसे ओमफ्राय मोनसे अन्थाइ होना दादेरनाय ओमफ्राय ओरै नै माबा एरलाबायग्रा ओमफ्राय दा ओरै न' सिंखौ देखायनोसै आरोना नोंथांमोननो मा मा दं नैबे दरजा ओरै हाबबाय न' बोराया नै बिदिनो आरोना न' सिङाव बिदिमोन लिरनाया माने न'खौ सिफायगासिनोखाय लिरखायाखैमोन आरोना ओमफ्राय नै ओरै थिंखौ बोखारबाय बे बेराखौबो लासैनो बोखारलांजोबसिगोन आरोना ओरैजाय ओमफ्राय नैयाव डाइनिं टेबोल ओरै बायदिसिना दंलाबायो बेनो आरोना न' बोराया ओरैजाय थांबाय ओरै ओंखारलांबाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय गोदान बिनिफ्रायनो लाबोदों थिंखौ न' गोजामनिखौनो सिफायना लाबोबाय खावसे ओमफ्राय खावसेखौ गोदान बायबाय आरोना लोगोफोर फुरा बायजोबनो हायासै थिंखौ ओरै ओमफ्राय जों दिनै हराव इयावनो उन्दुदों आरोना बेयाव उन्दुबाय ओरै बेराखौ लिरथ'वाखै गाबोन समफोर लिरसिगोन ओरै बै न'आव जायगा थैनि माने इयाव उन्दुथ'बाय आरोना ओमफ्राय थ'दो ओरै देखायलांनोसै आरो नोंथांमोननो न'नि माबाखौ नैबे जाहैबाय जोंहानि बाथौ थानसालि नैबे गय दंफां फांसे नै बिबार बागान बेयाव बिबार गायदों आरोना नै ओरैजाय नैबे ओमफ्राय जोंहानि बाथौखौ बेरा होजोब्बाय आरोना जोंहा ओमफ्राय ओरैजाय सिगांनिफ्राय बाथौखौ बिदि नुबाय ओमफ्राय ओरैजाय नै जोंहा दिनै बे बाथौ माने माबाखौ फोथारगोन नालाय ओमफ्राय ओरैजाय न'खौ लिरबाय आरोना खामसालिखौ न' लिरबाय खामसालि लिरबाय नै ओमफ्राय ओरै जोंना नैबे जोंहानि आबा आरोना थैबाय थैनाया बोसोरसे बारलांबाय ओमफ्राय नैबे दाख्लै रानि गोरलै थैनाया बे आरोना आयं सानाया बेनो आरोना फोथारनाया बिनि थाखाय फोथारनो आरोना मानोथो मिथिया ए फुजा होगासिनो होमबा आं नोंथांमोननो देखायलांनि आरोना रायजोनि मन्दिरखौबो ओरै फुजा जागासिनो रायजोनिखौ देखायहैनोसै नोंथांमोननो नै गाइस नैबे ओमफ्राय जोंनि रायजोनि मन्दिर आरोना बे बाथौ मन्दिर रायजोनि दिनै मंगलबार नालाय माने दिनै फुजा जागोन आरो माने फुजा होगोन दिनै मंगलबारखाय बिदि आरोना बेखौ फुजा होनो नागिरदों दिनै दा बेनो आरोना रायजोनि मन्दिरा ओमफ्राय ओरैजाय थाबाय जोंहानि न' ओंखाम ओंख्रि मोनबाय ना जानोसै थ' ओंखाम जाहैग्रोनोसै ओमफ्राय नोंसोरबो जानोसै दा मानो ओरैजाय ओंखाम जानांसिगोन
नाथाय नैबे जाहैबाय जोंहानि न'नि उन आरोना लोगोफोर नै न'नि उनाव ओरैजाय बानलु गायदों थाइजौ दंफां दं फुल एसे दं नैबे जाहैबाय बानलु बेयाव बानलु बारि दं आरोना गंगार बानलु ना मा बानलु होनो बेखौ गायदों आरो न' उसुंखै ओरैजाय दा मोजां जाबोगासिनो बानलुफोरा ओमफ्राय ओरैजाय नै ओरैजाय बेफोरनो आरोना बानलु सेस बानलु गोजा गय दंफांबो दं बानलु आरोना रायजोनि बानलु ओमफ्राय नैबे जाहैबाय बोरमा खाग्रा नैबे बोरमा खाग्रा न' ओमफ्राय ओरैजाय नै ओरै दाउ थाग्रा आरो बेफोरो जाहैबाय दाउ दोनग्रा जोंहानि दाउआबो हनै मासेल' दं नामा दा दाउ गन्द्रायाव दाउ मासेल' आरोना ओरैजाय ओमफ्राय नैलायथो गाइस नै दा फोथारनो जगारा जाजोब्बाय आरोना दा दौरिया फैबानो जासिगोन जोंना फोथारनाया दौरिया बैयाव रायजोनि मन्दिराव फुजा होगासिनो बे फुजा होखांबानो फैसिगोन आरो ओमफ्राय ओरैबो फोथारगोन जायगाखौ साफा खालामहैखाबाय ओमफ्राय दा इयाव ओरै दौरिखौ नेगासिनो आरोना बेथ' जोंहानि बाथौ बेयावथ' जेबो फुजा होनांगौ गैया नालाय फोथारनायाथ' बारियावसो जायो नालाय ओमफ्राय दा बारियाव फोथारहैगोन आरोना बे फोथारनो थाखाय नै जगार लाखाजोब्बाय थाव लाबाय सलाय लाबाय गय लाबाय फाथै लाबाय थुलुंसि दै सान्थि बुट धुप बिबार बायदिसिना लाखाजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरै दा जोंना दौरिया फैबानो थांनोसै आरो नै गाइस जोंना दा दौरिया सफैबाय आरोना ओमफ्राय दा फोथारहैनोसै थांदोनि जों फोथारनो दा थौदो जाबायबालाय दा ओरैजाय बारियाव फोथारहैसिगोन आरो फोथारना ओजोंनो गारबोसिगोन माने नैबे जायगायाव फोथारगोन आरो दा फोथारगोन जायगाखौ लिरखाना लाबाय खोलो खोलो बार बारदों हनै लाइजौआ बेरखाबाय नै दा जागायबाय फोथारनाया
นี่दा फोथारखांबाय आरो ना गाइस फोथारखांबाय जोंहा आलारिया गोमोरफिन्दैखौ लगायनानै थांसिगोन आरो नै लोगोफोर दा फोथारखांबाय आरो ना ओमफ्राय दा थांसै दा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो ना थेंक्स फर वाचिं गाइस